दाउजों ना गोरान बयलार मा होनो इखो मायाबा मुला लाइजों टमेट' भाजि थिग जादों नै दाबोराव जादों नै जानायनि दिन दिनै थिगनो मैया जादोंमोनानो दाउ बिखा नै हाबा जि गिदिर दाउ बिखा लाना फैदों नै दायो मैदेरजों सौलायनो सासे सिन्दाय जागोननो सासे लान्दाय जागोननो हेलो एभ्रिवान खुलुमबाय गासिखौबो दिनैहाय जोङो बगाजुलिनि हाजोआव बेरायनो थांनो नागिरदों नै सिख्ला माखाया हेल' जालै सेंग्रा सानैबो लाबोफादो जों नै नैबे सासे काम कामनो माला ओइ सासे रोंगिलायालाय ओइलाय सानैया ना बेरायनोसै हाजो गाखोनो थांनो सिख्लाफोरा मानखोनो हागोन ना हाया नायनि मानो खोमारगोन एम्बु थेरे जानो खुना होनां मा एम्बु थेरे बिलाय खुना होना एवना होबावगोन माखौ फुनो बिगुर खुरगोन ओमफ्राय फुदो आदा अमाना गान्दा जानो सोरानिलै राजा बे अमाया नोंसानि गय खाबारि दे बिसोरो बाबा नै जोंखौ माबा देखायग्राया राजा ओरै नाहरलाय हाजो गाखोनो लाबोग्राया मोनफैबाय दानिया बालाबारि धीरे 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 वाव जि मोजांखा दैनि बिराद खस्थ' आरोना दै मोननो नागिरा रावनावबो दंखलफोरबो थाया दैखरफोरबो थाया ओमफ्राय मा होनो इयो सरकारनि खोमा ना बिदिया दै जमा जानाया बिदियाव आरोना बिदि मोनसेल' थायो बयबो बेहायनो लांफैनांगौ आरो दैखौ ओमफ्राय सोरबा सोरबा पार्सनेल न'आव जेनेबा सलारफोरजों दै बहननाया बिदि बहनो आरोना बांसिनावनो गैया आरो ओमफ्रायथ' ओरैनो टयलेटआव लांबा बा मा होनो इखो आथिंफोर सुनाय ओरैनो इउज खालामनायफोराव फुख्रि गोनांफोरा फुख्रिनि दैखौनो लायो आरो बिराद खस्थ' सोलिना दङ आरोना बिथांमोना बा बे जायगानि मानसिफोरा बिराद दैनि एसे खस्थ' जायो हाय गाइस टुडे आइ एम दिनै जों हाजो गाखोनो फैदों मा हाजो बियो भुटान हाजो भुटान माखासेया मोनहैबावबाय गोसाथार आरोना थिं थिं फागुन दाननि सान्दुं मा होनगोन बेखौ थिं थिं सान्दुं गोसाया ना गोरान फोराननाय नों पाहाराव फैदो ना हाजोआव फैदो पाहारावबो फैदो हाजोआवबो फैदो मोननैयावबो फैदो अ दाख्लैबावै आरोना बे जायगानि उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरोना आं सोंदोंमोनलै नोंसोरनाव हाथि ओंखारो ना मैदेर ओंखारो होनना सोंदोंमोन आरोना बिसोरनाव मैदेरसो ओंखारो ना हाथि ओंखारानो ओमफ्राय नोंसिना मैदेरा आथिं खैथा होनना सोंबाय आं ओमफ्राय मोनब्रै होनबाय आरोना ओमफ्राय जोंना हाथिया मोनबालै बिदि होनदां गल' गल' जालायदों गथ'फोरा फाखा नोंबाय जोंखौ गारजोबनानै थांबाय माखासेफोरा गोमाहैजोब्बाय गोलोमलायदोलै गाखोदो इसोर गाखोनो खाथि मोनफैबाय नै माखि थायो लामाया माखासेफोरा गाखोहैजोब्बाय दा खुसि जाथारदो दा सानाव उन्दुनो मोनासै दा मोनायाव एक्टिं खालामबा 10,000 ओंखारबानो जाबाय जों माखिबासो ओंखारफैफिनबायथ'
खिजाखौ लामाया र'नि ओरैजा हा मा खिजाखौ ए बालायाव भिडिअ बानायनो फै ओरै खिजांगोन सेन्देल गाखो लानांसिगोन दस' सोर आबा नेट नांदों मालाय खासाथार बबेखि थांखो मेसेज खालाम जि गोजौ गाखोबाय बिसोरो आय मेंलायलायबायलै संगे ना मा होनो आंबो रोङा बहा गाखोयो बिसोर होमबा जों साथामखौल' गालांबाय होनबा बिसोरो गालांजाबाय सिगां जाबाय जों सिगां मा मिथायो मा लाना फैदों मोनसे जानो होनोलै बेखौ लांबाय गोथाव जादोंसोना मोजां जाजोबो सालाया न'खरसे बारबानो मोनो होन्दोंमोनलै ओइ न' ओरै ओरै खालामबासो गयो गोथावथ' हाजो गोजौ मोनहैबाय जों गोजा जादोंना सालाया जों गाख्रावसो माथो हरगासिनो हाजोआव मोनहैबाय बिसोरो टारजाना बोरै गाख्रावमोन लायो र'नि बिदि नङालै बोरै हाजोआव थारसिगोन जि खाथि नुयो गोजान मिनिटबो नाङामोन नांनाय नङामोन खोमा जों फट' लाबायना बेहायबो बिराद हाग्रा गेजेरबाबो ना न' दङ आरोना बिराद गोजान गोजानबाबो बिसोर बोरै खरस लायोथाय माबा माबि जानायफोरखौ बेखौ होनदों माने गोजान गोजान गियोना गियाथाय जि गोजान फैबाय दा थांफिननायासो जागोन जोंना खाथि नुयो फैयै ओरैबो लांदांलै ओमफ्राय गोजानाव न' मोनसे ओरैबो मोनसे जोंना लामा दंमोन आबैमोन औ दे आबै ओइ बे जरना ओरै गोजौआव मैदेरजोंनो ए माखासे ओरै थांथारबाय दुगैदोंमोन नामा आबै औ ए दैमा दङ बेहाय औ दैमा दङ ओइ हाजोआव दङ बिसोरो ओइयाव जि गोजान फाइनालि जों मोनफैमारबाय हाजोआव बगाजुलिनि हाजोआव थाबायनो बै माखासेया हाजो गाखोथारमारबाय आरोना गाखोनानै मालाय ओंखारखांबाय दासो ओमफ्राय जोंहा हाजो बेसेबा माबायाव गुफुर नुनाया आरोना बैयाव मा ओइ दा थांसै हाबा बिसोर बिथिंजायनो फैदों नामाथाय खस्थ' हाजोआवसो दैलाङो नै बेहाय बारा गोबाव थाजायानो गणेश फैयोनो आरोना हाजोआवबो गाखोआसै जोंना फैनाया एसे लेट जाबाय थांनोसै दा गियाना नोंसोरो बबेयाव दुगैगोन मा दं दैमा दङ ए नानिया दुगैगोन बे मा गामि ओमफ्राय बेसे गोजान बे मा गामि होनदों जेखाय जेखाय खना ए दैया बेखौनो लोङो आरोना दैखर गैया बोरिं बेहायसो पाहार खाथियावसो माने दुगैयो ओमफ्राय दै लांफैयो आरोना बिराद खस्थ' सरनानिया बौदैया मेसिना न'नि मोनसेथाय न'नि खोमालै मोनसे बुंलाबो दं बायदि मोनसे फैबायलै थांसै फैदो हाग्रानि मैसोनो आयौ फैथारलै माथो खारदो थांनोसै मोना जाबाय बे दाबो फैयाखैलै गथ'फोरा आबौ दै लायनो थांगौ आंबो ए दे
बगाजुलियाव बिदि बोग्रि आसार मोनो आरोना मोनसे जि गोदैखा देफ्लेनानै फानोदां जों जेबो लाबोआखै बेखौ लाबोदो बैयाव गाखोहैदो गथ'फोरा जोंसो थांस्लाबनो हादिया जि गोजान थांबावनांगौ नै जों बेहायनो दं बिसोर ओइ गुफुर गुफुर बाला नुनायखिजा गाखोनानै ओंखारबोबावबाय आदा बे हाजोआव माबायदि सल'आ समायगोनलै खनलाय मोनसे बै सोमखोर हाजोआव जोमैया बिरलाङो आंबो बिरलाङो ओमफ्राय मामोन सिंगारफोरानो बावनानै बिसासो फागोला फैजोब्बाय एसे गोथाव मोनदों जानानै हाब्रांनिसो जाखोथाय जाबाय जोंहा हाजो बेरायखांना फैबाय सान हाबनोसै जोंखौ नेग्राबो फैदो बायदिसो जोंखौ नेनो फैदो जोंना नेग्राया नोंसोरनिजोंसो फैदो ना जोंबो बेजों जों मा हाग्रा फैदो सोरनिबा हालदै बागान एरसोबोदो जोङो सोङै फैदो सिख्लाफोर नुदों नामा सिख्ला खासेल' नुदों होनलायलायो जोंखौ दा मेंग्लिजोबसिगोन माबायदि एक्टिं खालामगोनथाय दिनै उन्दुनो ओंखारगोन आं दासिम टेन्टआवनो गाखोमारनाय गाखोदो सारा जि गोजौ गाखोमारदो बासा आखाया नों थांखायाखै आं होनगासिनो आब'आ इ ससेयाव नांथागौमोन इयो होननानै सोर होननाय जोङो इमान अपमानलाय गिदिर दंमोन ओमफ्राय माबा बर्डार मोनसे इदियाव गाखोलाङो नायबिनो बाख्लायग्रा जायगाया आयौ देन्जार माथो सोर नेग्राफोरा नेगासिनो जोंखौ गुमग्राया बेलेग जादों ना दिनै जोमैया माबा दावलायनाय थांदोंमोन नुबोआसै जेबो गैया बे खालामना फैबाय जों हाग्राबारि बारिसो सिमानफोराव फिसा नागिरहैदोंमोन बिमाजों जिबायदि खेबजानाय फिसा नागिरहैदोंमोन जोङो मुसा गैया ओमफ्राय पार्टी साबायलांनो हायामोन खारबोबाय दासो खार आयौ गब्र'जोब्बाय आथिङाबालाय बै सोमखोर हाजोआव जोमैया बिरलाङो आंबो बिरलाङो ओइ जोमैफोर जोंखौ लांफै सोमखोर हाजोआव आंबो बिरलांगोन ओइ जोमैफोर जोंखौबो लांफै बाय बाय गाइस जोमैया सोलायबोनायलाय ओरैबो बगाजुलियाव फैनानै एसे बेरायबाय आरोना मेम'रिनि थाखाय मोनसे भिडिअबो बानायखाबाय बालानो हाद्रि इयो मिक्स बाला आरो हाद्रि मिक्स ना बियो बे बालायानो गैखाया बेयाव खमसो अन्थाइ बुहुद दोङो आरोना बिथिंजायनि मानसिफोरा माने एसे दैनि खस्थ' जायो खोमा माने दैनि जिरायावसो जों हाजो खाथियाव थांदोंमोन ना बे माने जिथु हाजो खाथिनि न'खरफोराबो माने निजोरानिसो दै लोङो आरोना निजोरायाव दै लायनाय बिराद लोगो मोनदो दुगैनाय बिदिनो आरो ओमफ्राय लामायाबो बिसिना एसे खस्थ' जायो नामा आंथ' बिदि गारि खारजानाय लामाखौनो नुवाखै आरोना बेलेग साइडआव दङ बाइकखौ बुंनो हाला आरो जों जेखि थांदो बिथिंजाय बिदि लामा नुवाखै आरो मोजां नांबाय बेरायनानै मोजांबो नांदों मेंदोंबो दिनै खिन्थु जों साथामा हाजोखौनो गाखोनो थांनो हादिया
galang जादों गोहाय एसे थांजोब्बाय लामाखौ नायनानै एसे लेट जाबायना जों लामायाव बेलेग साइडखिसो गाखोलांबाय मालायनि सिबिं बारिखिसो मोनहैबाय जों हालदै बारि गेजेर गेजेर हालदै सिबिं गेजेर गेजेरखिसो थांबाय जों उनावसो आदा दावहारुन मोनाबो थांदों आरो ना जों हिन्जावफोर गोजा थांदों नालाय बिसोरो बिदिनो बाइकजों जोंखौ आग बारायहैदों आरो ससे एसे हाग्राबो नालाय न'खर बारा गैया नालाय न'खर गैया बिराद गोजान आरो ना माने न'आनो गैया जायो बुहुद खम न'खरफोरा हिन्जावफोरनि सेफटिनि थाखाय सासेबाबो सानैबाबो मानसि थाखाथारनांगौ आरो बेबायदि हाग्रायाव मा ओंखारोलाय मा ओंखारो नोंसोरबोथ' मिथिखायो नोंसोरबोथ' मिथिखायो पालाया आथिङा अबस्थि गैला थ' होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे बाय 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 ओरैबो हाग्रा जोब जल्दि फै